बे समाव कुसुगाव बियाबाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाया गैया जानो थांगासिनो दं। खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि। बे समाव कुसुगाव बियाबाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाया गैया जानो थांगासिनो दं एबा नील जानो थांगासिनो दं। बे बाथ्राखौ जों बुंनाय नङा। बे बाथ्राखौ बुंदों बिथां एमएलए रबिराम नार्जारी बिथाङा बुंथिदों जे बे समाव कुसुगाव बियाबाव इउपिपिएल नि गोबां गिदिर दैदेनगिरिफोरानो बे समाव इउपिपिएल नागारनानै बिपिएफआव हाबफैगासिनो दं एबा इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ नागारनानै बिपिएफ राजखान्थि हान्जायाव हाबफैगासिनो दं एबा जगदान जाबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रबिराम नार्जारी बिथाङा। आरो बिथाङा बुंथिदों जे कुसुगाव बियाबाव बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया गोख्रोंनिफ्राय गोख्रों जादों आरो इउपिपिएल राजखान्थि हान्जाया बे समाव कुसुगाव बियाबाव लाथिख' जानो थांगासिनो दं। नायगिरबाबो मोननाय नंला कुसुगाव बियाबाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ होनानै बाथ्रा बुंथिदों बिथां रबिराम नार्जारी बिथाङा बुंथिदों जे कुसुगाव बियाबाव बे समाव गोबां दैदेनगिरिफ्रानो बा इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गिदिर दैदेनगिरिफ्रानो बिपिएफआव फैबाय दं आरो जायनि थाखाय बे समाव कुसुगाव बियाबाव इउपिपिएलआ गैया एबा लाथिख' जानो थांगासिनो दं होननानै अजद होदों बिथां रबिराम नार्जारी बिथाङा। जोंनि कुसुगाव समष्टि सिंनि दिनै गोबां जायगायाव फ्राय गामि इउपिपिएलनि गोख्रों मावथिगिरिफोर सापर्टार रायजो राजाफोर बिथांमोनहा इउपिपिएलखौ गारनानै बिपिएफआव हाबगासिनो दं सानफ्रोमबो हाबदों। बर'फोरखौनो होन राभाफोरखौनो होन सावथालफोरखौनो होन मुस्लिम बाङालि जेसेबां जाथि जनगोष्ठीनि मानसिफोर दं जायफोर इउपिपिएलआव बिथांमोनहा आगोलाव दंमोन दिनै बे हान्जाखौ गारनानै बिपिएफ हान्जायाव दोलै नोगोरै हाबफैदों आरो बिथांमोनहा साफा बिराद प्रभाब थानाय नेता, ओनसोलखौ कन्ट्रल खालामनो हानाय नेता, गावनि रायजो राजाफोरखौ कन्ट्रल खालामनो हानाय नेता आरो बेबायदि गोख्रों नेताफ्रानो दिनैहाय बिपिएफ हान्जायाव इउपिपिएल हान्जाखौ गारनानै हाबफैनायाव जोंनि बिपिएफ हान्जाया जथेस्थ' आरोबाव शक्तिशालि जादों। बिपिएफ हान्जायाव जायफोर नेताफ्रा फैबाय इउपिपिएलनि जानानै बेफोर फैखांनायनि उनाव बैफोर ओनसोलफ्रा बैफोर एरियाफ्रा दिनैहाय इउपिपिएल गैयै मोनफा एरिया जानो थांगासिनो दङ। इउपिपिएलआ साफा जानो थांगासिनो दं कुसुगाव समष्टियावहाय। दा बेखौ जों नुदों। दा बेनि थाखायनो दिनै जों कुसुगाव आरोबाव मोनसे प्रग्राम लाबाय जे कुसुगाव खाथियाव थानाय जोंहा बिजयनगरनि मोनसे समनि उकिल मोसाहारिखौनो देरहानायनि थाखाय खामानि मावग्रा बिराद शक्तिशालि सासे नेता आरो बिथांजों गोबां शक्तिशालि नेता लोगोफोर दंफायो। बिथांमोनहा दिनै बाव जमा जादों। गासै बाव 200-250निबो बारा जोंनि बिपिएफ हान्जायाव इउपिपिएलनिफ्राय जइन जाफैदों, बिजेपिफोरनिफ्रायबो जइन जाफैदों आरो बेबायदि जइन जानायनि दोहौआ दा गिलु फालु जागासिनो दङ। दा जेखि जाया मानो बिथांमोननि बाहागो लाफैनायजों जोंनाव पार्टियाव जइन जाफैनायजों दिनै बिपिएफनि हान्जानि शक्तिया गोबां बारायबाय आरो जोंहा देरहानायनि जे चान्स बियो बांसिन आरोबाव गोख्रोंसिन जाबाय। बेखायनो जों दिनै बुंनो हायो जे बिपिएफ हान्जाया फैगौ बिसायख'थियाव गोरलैयैनो हासि खुसियै गोबांथार